थांगासिनो दं जारिमिनारि मोनसे फुटबल टुर्नामेन्ट जोबोद मोजां बेयो जिहेतु जारिमिनारि बे दुरान्ड कापआ आरो क'क्राझारा मोनसे जारिमिनारि इसादि जानो थांगासिनो दङ फुटबलनि बेलायाव बा गेलेथिलिनि बेलायाव आरो दानि मानव गेदेर CM रमद बर' बिथांखौ आङो साबायखर बावो जे बिथाङा जि दिननिफ्राय BTCनि बिबान लादों बे दिननिफ्राय गेलेनायनि बिथिङाव गोबां माने जौगाखांनाय लाबोनो हादों आरो बड'लेण्ड FCआ जे बाहागो लागोन बे गेलेनायाव बे आरो बयनिख्रुइबो गोजोनथाव बाथ्रा जे जोंनि लाइमोनफ्रा दिनै फुटबल गेलेनायनि गेजेरजों बे दुरान्ड कापआव माने बड'लेण्डनि टीम हिसाबै बेवहाय बिथांमोना बाहागो लानो मोनबाय। खुलुमबाय फैगौ 5 आगष्टनिफ्राय दुरान्ड काप फुटबल मेच क'क्राझाराव जागोन आरो बेनिनो जागायजेननाय जि गेलेनाय बेखौ बेखेवनो थाखाय भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा बाहागो लागोन भारतनि चिफ अफ द डिफेन्स बिथाङाबो फैगोन आसामनि जोंनि बयनिबो मानिजानाय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गोबां डिगनिटारिसफोर फैगोन आरो गासै 9 गुबुन गुबुन टीमा बेवहाय बाहागो लागोन आङो बयखौबो बरायदों आरो बे दुरान्ड काप जि क'क्राझाराव जागोन बियो क'क्राझारल' नङा पुरा बड'लेण्ड ओनसोलखौनो दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय आरो बेवहाय गिदिर गिदिर हाबाफारिफोरखौ लानो हानायनि मोनसे मेसेज सारा मुलुगाव बियो थांगोन आरो बेजों लोगोसे जोङो जायखौ हास्थायदोंमोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिनांगौ जोंनि ओनसोलाबो जौगानांगौ दा बे बिथिङाव जोङो आगानसे आवगायलांनो हाबावगोन होननानै आं मिजिंथिदों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा लाइमोनफ्रा फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेमुआव बाहागो लागिरिफ्रा बे दुरान्ड काप फुटबल मेचनि गेजेरजोंनो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो हादोरारि थाखोआव नेशनेल लेभेलाव आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय बिथांमोना खाबु मोनगोन जोंनि जि गेलारि आरो स्टेडियाम बियो गासैबो साइडनिफ्राय मोजाङै रेडि जाबाय दा नंखायनो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।